खुलुमबाय बयनिसिमबो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैनाय जाबाय। खुलुमबाय बयनिसिमबो गोबाव सम जाबायमोन नोंथांमोनजों लोगो मोनैया दिनै मोनसे भिडिअ खालामनाय जाबाय जाहाथे नोंथांमोनजों आं रायज्लायनो हायो। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। आंबो नोंथांमोननि आरज गाबनायजों गोबां मोजाङाव फैबाय, सिगांनिफ्राय गोबां मोजांसिनाव फैबाय। बेखायनो आङो दिनै मोनसे भिडिअ लानानै फैनो होननानै भिडिअ बानायनाय जाहैबाय नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै आरो दाबो आं हस्पिटालावनो दङ। हस्पिटालनिफ्राय रिलिज जाथ'वाखै। हस्पिटालनिफ्राय रिलिज जानोबा साननै बा सानथाम नांबावनो हागौ, बिनि उनावसो आङो रिलिज मोनगोन। दा बेखायनो आङो निउसखौ हरथ'नो हायाखै। दा नोंथांमोनहा गोबाङानो बुंगासिनो निउसखौ माला हरनो हागोन, बा गोबाङानो आंनि थाखाय प्रेबो खालामदों। माने आं जोबोद मोजां मोनदों आरो दा थेंक इउ होनांगोन आं नोंथांमोननि आरज गाबनायनि थाखायनो आं दिनै एफाग्राब मोजां जानो हादों। थाब नङाबा आं बेबायदि थाब मोजां जानो हानाय नङामोन होननानै आं सानो। मोजाङा एसे सिगांनो मोजां जादों। दा आं हस्पिटालाव थानायनि थाखाय आं भिडिअसो बानायाखैमोन। दा एसे साबसिन मोननायखाय आङो भिडिअ बानायदों। बे गासैबो नोंथांमोननि आरजनि आरो अननायनि थाखायनो जादों। नोंथांमोना ओरैबायदि माने कमेन्ट हरो, माने इमोसन जाफ्लांलायो आरो कमेन्टखौ फरायोबा नायोबा। नोंथांमोना जे आंखौ एसेग्राब अनो, माने मा बुंनो आरो आं नोंथांमोनखौ मा रावजों साबायखर होगोन। आं आरो खुगायाव रावानो गैया आरो बेनि थाखाय। दा आङो लोमजादों होननानै सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों। लोमजादों बा खोन्थायाखै लोमजादों, माबायदि लोमजादों बा मा बेराम जादों बेफोरखौथ' आं खिन्थानाय जायाखै नालाय। दा आङो नोंथांमोननो खोन्थानो सानदों जाहाथे नोंथांमोनहाबो एसेबाबो मिथिनो हायो। दा बेखायनो आं बे भिडिअखौ बानायदों। आंनाव कर'ना पजिटिभ जादों, Covid-19 पजिटिभ जादों। ओरैनो Covid-19नि निउस बानायै Covid-19आ आंनावनो जाबाय आरो मालायफोरखौ साबधान होयै आंनावनो जाबाय फाइनालि, बेबायदि आरो। दा मा खालामनो, जाबायबालाय आरो Covid-19 जादोंमोन आंनाव पजिटिभ, दासिमबो पजिटिभैनो दंथ'यो। ओमफ्राय आङो हस्पिटालावनो ट्रिटमेन्ट लागासिनो दङ। रिलिज जानो साननै बा सानथामसोनि उनाव आङो रिलिज जागोन। बिनि उनाव आरो आं हम क्वारेन्टाइनाव थाहैबावनांगोन आरो। ओमफ्राय Covid-19 जायोबा मा मोनो, माबायदि थानांगौ, मा मुलि होयो हस्पिटालनिफ्राय, बा Covid-19 पजिटिभ जाबा देहायाव मा मोनो, बेफोरखौ आं खोन्थानो सानदों आरो नोंथांमोननो, जाहाथे नोंथांमोनहा मिथिनो हायो। गोबाङानो मिथिनो लुबैयोना कर'ना जाबा माबायदि मोनो, बा मा मुलि जाहोयो, बेफोरखौ मिथिनो लुबैयोना। दा बेखायनो आङो बे भिडिअखौ लानानै फैदों आरो जाहाथे नोंथांमोनहा मिथिनो हायो Covid-19 पजिटिभ जायोबाथाय सरकारि हस्पिटालनिफ्राय मा हरो। ट्रिटमेन्टखौ आङो सरकारि हस्पिटालावनो खालामदोंमोन, मानो होनबा सार्टिफिकेट मोनो नालाय। प्राइभेटाव खालामनाया, ओमफ्राय सार्टिफिकेट मोना। दा सार्टिफिकेट मोनाबाथ' एसे बोरैबा जायो। सार्टिफिकेट मोनबा साबसिन जायो साननानै जोङो सरकारियाव टेस्ट खालामदोंमोन। टेस्ट खालामनानै बिदिनो पजिटिभ मोनदों आरो पजिटिभ मोननानै सरकारिनि मुलि जादोंमोन। बिदिनो फार्स्टआव Covid-19 पजिटिभ जाबा माबायदि मोनो आं बेखौ खोन्थाग्रोनोसै। आंनाव बडिया माने गासिबो साजोबदों, पेइन जादों। आथिं आखाइ गासिबो माने सोरजोंबा बुजानाय बायदि साजोबदों आरो माने ख्रुब मोनजोबदों, गोजांदों, लोमजादों, बिदि आरो। ओमफ्राय आं सानदोंमोन बिदि बडि पेइन जानाया ओरैनो नर्माल लोमजानाय, बोथोरनि लोमजानाय बिदि सानदोंमोन। दा जिहेथु बोथोरा बयबो लोमजाखादों, फ्राय अनेक मानसियानो लोमजादों। खोनाबा माने मानसिफोरनिफ्राय खालि लोमजानायनि खबरल' खोनायो। न'खरैनो लोमजादों, गामियैनो लोमजादों, ओरै जादों थोरै जादों बिदिल' खोनायो। बोथोरनि जादों, दा आंबो बोथोरनि जादों होननानै आंबो सानदोंमोन आरो। ओमफ्राय बिदिनो बारा जाबाय, खमाया। ओमफ्राय दाना लोमजा गाया जानो हाया जालांबाय। ओमफ्राय दाना गगा मोनबाथ' गलमरिस होनानै जों लाल साहा लोङो, बा हाइजें होनानै जोङो लाल साहा होयो, लाल साहा लोङो मोजां मोननायनि होननानै। ओमफ्राय बिदिनो गलमरिस होनानै साहा लोङो आरो। फार्स्टआव बिदिनो आलौनाय मोनो, गलमरिस होनानै साहा लोंबाथाय आलौनाय मोनोमोन। लासै आलौनायाबो खम जालांबाय। माने थालखौनो मोनला आरो गलमरिस होदोंना होआखै जेबो मिथिलानो आरो। ओमफ्राय दाना बिदिनो जायो आरो, मानो गलमरिसा आलौला बिदि साननानै बांसिन होयो। दिनै बांसिन होलायबाय साहा फुदुंबा, बेबो आलौवा। बिनि उनाव आरो दायो आरो बांसिन होबावगोन गलमरिसखौ आलौनायनि बिदि साननानै आरो होयो, आलौवा।
ओमफ्राय बिदिनो मानसिफ्रा बिदिनो जोंनि सासे आब' जानाय दङ बे आंखौ बुंबाय आरो फानलु जानाय नायनानै टेस्ट नाय फानलु जानानै जुदि फानलुआ आलौवाखैबा नोंनाव COVID-19 जादों बेफोरबायदि बुंदों आरो आंखौ बेखौनो थाल लाबाय आरो ओमफ्राय उनाव लोमजानायाबो बारा जाबाय नालाय बिदिनो हामा जाबाय नालाय जानोबो लोंनोबो हाला जानो लोंनो हायाबाथ' देहाया दुरबल जायो नालाय ओमफ्राय ओंखायनो बे बुस्थुखौ नायहैथारनोसै सानबाय आरो टेब्लेट जादोंमोन ओरैनो लोमजानायनि पेरासिटामल एरि खिन्थु खामानि होआखै मानो होनबा प्रब्लेमानो दस्रासोबा पेरासिटामलल' जों बहा खामानि होनो ओमफ्राय जाबाबो खामानि होआ नालाय सरकारि हस्पिटालाव बिदिनो टेस्ट खालामफैबाय टेस्ट खालामनानै पजिटिभबो मोनबाय 25 तारिखआव 25 तारिखआव जोङो COVID-19 टेस्ट खालामनानै बेयाव पजिटिभ मोनदों दाना हम क्वारेन्टाइनाव दोनहरजाबाय हम क्वारेन्टाइनाव थाहैबाय ओमफ्राय हम क्वारेन्टाइनाव थानानै बिदिनो मुलि जाबाय हामासै बारा जाबाय ओमफ्राय दाना सोरकारियावथ' थांनो हाया सिरियास जानाय आरो गाज्रिसिन जाहैबावगोन रिस्क लानो हाया जों प्राइभेट हस्पिटालाव बिदिनो खुनुरुखुमै एडमिट मोनबाय आरो रायलायनानै मानानै बिदिनो एडमिट मोनबाय COVID-19 पजिटिभखौ एसे बारा रेसपन्स होनो नागिरा प्राइभेट हस्पिटालाव लाखिनोखौ एसे बाग्रोयो खोमा बिसोरो उनाव लाखिनानै मोजाङैनो ट्रिटमेन्ट होदों आरो मोजाङै ट्रिटमेन्ट होनायनि थाखाय दा जों मोजाङाव फैबाय आरो दा सोरकारि हस्पिटालाव COVID-19 पजिटिभ जायोबा मा टेब्लेट होयो मा मुलि होयो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै मानोना गोबाङानो मिथिनो लुबैयो COVID-19 पजिटिभ जाबा सोरकारि हस्पिटालाव मा होयो बा सोरकारि हस्पिटालाव क्वारेन्टाइन थाबा मा मोनो हम आइसोलेसनाव थाहरबा मा हरो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै आंनो जि टेब्लेट हरदों सरकारि हस्पिटालनिफ्रायनो आंनो टेब्लेट हरखादोंमोन नालाय दा बेखौ बयबो मिथिनो लुबैयो जोंबो मिथिनो लुबैयोमोन COVID-19 जाबा मा जायो मायो बेखौ जोंबो मिथिनो लुबैयोमोन आरो ओमफ्राय बेखायनो आङो दा नोंथांमोननो खोन्थानो सानदों जाहाथे नोंथांमोनहाबो मिथिनो हायो COVID-19 जायोबा सोरकारि हस्पिटालाव मा मुलि होयो प्राइभेटनिखौ आं खिथाला प्राइभेटनिया खारन अनेक बहुत होयो बुंस' हाया प्राइभेटनिखौ सोरकारिनिखौ खोन्थानो फार्स्टआवनो एन्टिबाय'टिक होयो एन्टिबाय'टिक जादेरनांगौ सानसेयाव गरनै जानांगौ एन्टिबाय'टिकखौ ओमफ्राय पेरासिटामलखौ सब हस्पिटालावनो होयो सरकारि हस्पिटालाव गासैयावबो होयो पेरासिटामलखौ सानसेयाव गरथामै जानांगौ फुं सानसु ओमफ्राय मोनायाव गरथामै जानांगौ बे ओमफ्राय जिंक टेब्लेट होयो जिंक टेब्लेटआ जाहैबाय भिटामिननि थाखाय होयो आरो जिंक टेब्लेटखौ होयो बेखौ सानसेयाव गरनै जानांगौ जिंक टेब्लेटखौ ओमफ्राय फुङावनो उदै खालियाव गेसनि टेब्लेट हरफायो गेसनि टेब्लेट गरसे जानांगौ सानसेयाव गरसे उदै खालियाव बे आरो ओमफ्राय काफ सिरापखौथ' होखानांखागोनानोखा गुजुयो नालाय गगा मोननाय गुजुनाय बेनोथ' कर'ना बास माने स्ट्रंसिन ओरैनो नर्मालनिफ्राय स्ट्रंसिन बेनो आरो काफ सिराप बेखौ सानसेयाव खेबथामै लोंनांगौ 10 ml सामसजोंबा सामसनै आरो बेजोंबा 10 नैबे सखाजों खेबथामै लोंनांगौ ओमफ्राय पेरासिटामल गेस ओमफ्राय नैबे टेब्लेटखौ सप्तायाव खेबसे जानांगौ सप्तासेयाव खेबसे टेब्लेटआ हाख'बाय आब्राइस D3 मोन टेब्लेटनि नामा ससे हाख्ल' जानाय नालाय बेखौ नुजोबासै दंबावो ना मामोन जायखिया बेखौ सप्तासेयाव गरसेयै जानांगौ आं गाबोन जागोन बे टेब्लेटखौ गरसे दाख्लै गरसे जाखांबाय सप्तासे जाबाय नालाय आं गाबोन गरसे जाबावगोन ओमफ्राय नैबेखौ जानांगौ नैबे टेब्लेट सानसेयाव गरसे हराव खेबसे जानांगौ नैबे एलार्जिनि टेब्लेट बे एलार्जिनि टेब्लेट बेखौ जाय जायो बिसोर मिथिखागोन सोरबा एलार्जि गोनां दंखायोबा बेखौ जाफेरखाबाय जागोन नर्माल एलार्जियाव जायो बेखौ सिटिरिजन आंनाव एलार्जि दंखायो नालाय आं जायोमोन आरो मोदोमा खेब खाब मोनोना एलार्जि जाबाथाय हेलाबो जायो COVID-19 जाबाबो जायनाव एलार्जि दङ बिसोर एसेबाबो खेब खाब मोनो माने COVID-19 पजिटिभजोंबो बडिया एसे खेब खाब जायो आंनाव जादोंमोन खेब खाब मोननाय बिदिनो मोखांफ्राव माफ्राव बिदिनो माबा मानबायनाय बायदि मोननाय मोदोमाव बिदिनो सोरबा जोहोनाय बायदि मोननाय बै फाथो बेजें थायोना फाथो बेजेंफोरजों जेनेबा ओरै थुब्रेनानै होनाय थां माथां खमा जोनाय थां माथां बेबायदि मोनोमोन मानो मोन्दों सानदोंमोन आरो आंनाव एलार्जि दंखायो नालाय बेनि थाखाय मोन्दों सानदोंमोन ओमफ्राय जेब्ला सरकारि हस्पिटालनिफ्राय बे टेब्लेटखौ हरबाय सिटिरिजन ओमफ्राय आं सानबाय आरो इलाय एलार्जिनिसो बेखौलाय मानो हरदों बिदि सानबाय आङो
ओमफ्राय उनाव सिम्पटम्सफोरखौ नायबाय COVID-19 जाबा मा जायो गुगोलाव नायबाय एलार्जिखौबो मोनबाय दा आंनाव एलार्जि दंखायो नालाय ओंखायनो जायो आरो आंनाव बेखौ जायखिया बयनोबो होखायो दा आंनाव एलार्जि दंखायो नालाय आंनाव माननाय जादोंमोन COVID-19 पजिटिभ जानायाव दा मानासै हरसेयाव गरसेल' जानांगौ सानसेयाव गरसे ओमफ्राय गैलाना गेसनि टेब्लेट गैला बेखिनियानोसै बेखिनियानो टेब्लेटआ ओमफ्राय नर्माल ओरैनो COVID-19 पजिटिभल' जादोंबा नर्माल जेबो जादेराखैबा बा जेबो बेराम गैदेराबा बेफोरखौ जाबानो हामगोन आरो जुदि COVID-19 पजिटिभजों लोगोसे माबा मोनसे जादेरदों बा एसे सिरियास जादों बेफोरबायदिबा दस्रा ट्रिटमेन्ट लानाया बेटारसिन जागोन होननानै आं सानो आरो जिहेतु जोंबो बेबायदिनो खालामनांदों निम'निया जादेरदोंमोन ना निम'निया जानायाथ' आरो बेल' जों बहा खामानि होनो निम'नियानि एक्सट्रा ट्रिटमेन्ट लानांगोन ओमफ्राय सरकारियाव थाङासै रिस्क लायासै प्राइभेटआवनो ट्रिटमेन्ट लानो होननानै प्राइभेटआवनो लाबाय इसोरनि अननायाव आरो नोंथांमोननि अननायाव मोजां जाबाय रिलिजसो जायाखै खिन्थु अनेक रिकभारि जाबाय आरो अनेक मोजाङाव फैबाय सानथाम सानब्रैनि उनाव रिलिज जागोन रिलिज जायोबानो आङो निउस हरगोन निउस हरनो मोनैनि आंबो गोसोखौ बोरैबा मोनगासिनो दासान्दि मोजां मोनाखै आंबो हरनो मोनैनि थाखाय एसेबाबो बोरैबा मोनो हुदा बायदि जाबाय नालाय सानफ्रामबो फुङाव बिदिनो निउस हगारनाय निउस बानायनाय बेफोरबायदि नोंथांमोननो टाचाव थानाय नोंथांमोनजों भिडिअनि गेजेरजोंबाबो नोंथांमोन कमेन्ट हरनाय कमेन्टनि रिप्लाइ हरनाय कमेन्ट फरायनाय बेफोर मोनसे आदत बायदि जाबाय नालाय एसे बोरैबा मोनो आरो दा माला जे बिनिफ्राय गलांगोन हस्पिटालनिफ्राय बेखौसो आं सानगासिनो दङ गलांबानो थांनानै माने भिडिअ बानायहैगोन आरो दा ओरैनो आं मोजां मोनबाय बिदि जेबो प्रब्लेम गैला आंनाव मात्र रिलिज होआखै बेनो आरो रिलिज होनानै आरो हम क्वारेन्टाइन थाहैबावनांगोन बेखायनो बेफोरबायदि खस्थ'खौ मानो लानो COVID-19 बेफोर झन्झटखौ मानो लानो ओंखायनो साबधान जानानै थानाया खुब गोनां ओमफ्राय साबधान जानानै थानाय आखाइ सुनाय हेन्ड सेनिटाइज खालामनाय ओमफ्राय मास्क बाहेरायाव थांबा मास्क गाननाय बेफोरो दरखारथार आंनाव मैगंजोंनो जादों होननानै आं सानो बाहेरायाव थांबा खुब मोजाङैनो थाङोमोन मास्क इरि गाननानै दा मैगं गोथां लाबोनायजों जादों होननानै आं सानो आरो मैगं गोथां लाबोनायाव सुनायफ्राव अबावबाफोर दंफ्रांबायोमोन खोमा मैगं गोथाङाव बे बेरदेरदों खोमा आंनाव बा सायनायाव अबेबा दैफ्रा आंनाव बेरदेरदों खोमा बिदि होननानै आं सानो आरो मैगं गोथांजों जानायखौ आं सानो आरो ओरैनोथ' जों खुब साबधानै थायो मास्क गाननाय हेन्ड सेनिटाइज लागायनाय बेफोरखौ जों इउज खालामखायोआनो ओमफ्राय बोरैबा भुल मोनसे मिस्टेकजोंनो जाफ्लांदों बेबायदि आं सानो आरो मोनसे मिस्टेकनि थाखायनो एफाग्राब खस्थ' बे आरो ओंखायनो खुब साबधान थानाया मोजां आं जि खस्थ' मोनदों बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ जाहाथे नोंथांमोना बेबायदि खस्थ' दा मोन्थों आं बेबायदि सानदों आरो ओरैबायदि माने मेन्टेलि डिस्टार्ब जायो बे बुस्थुआ बेरामा बेसेबां बिनिफ्राय मेन्टेलि डिस्टार्बा बांसिन जायो ओमफ्राय मा होनबावनो आरो गिनाय फैयो एसेबाबो जाथारबाथाय एसेबाबो गिनाय फैयो सिरियासबा एसेबाबो गिनाय फैयो गोसोआव दाथ' एसे गिगाबावबाय बे सेकेन्ड फेजनियाव बै सिगां जेनेबा COVID-19 जाबानो मानसिफ्रा थैयो मायो बेबायदि होनोमोन ना गिनानैसो मानसिफ्रा बांसिन थैयो गिनायनि थाखायनो बांसिन मानसिफ्रा गियोबाथाय मेन्टेलि नोंहा उइक जाबाय मेन्टेलि उइक जाबाय गोसोआ नोंना गिनाय फैबाय नोंनाव जुजिनाय बारा गैला आंबो थैसिगोन बेफोरबायदि गिनाय थायोमोन मानसिफ्रा गिनायानो गिनायानो मोनसे जेननाय बेबायदि आरो ओंखायनो गिनो नाङा बा साबधानै थाबानो जेबो नङा आरो जादोंबाबो मोजाङै डक्टरनि ट्रिटमेन्ट लायोबानो जेबो नङा रिकभारि जानो हायो गिनोल' नाङा माने जानायफोरखौ गिनो नाङा आरो आंनाव जाबाय आं थैसिगोन ओरैबायदि जागोन खस्थ' मोनगोन आं बेफोरबायदि बांद्राय गिनाय लानो नाङा गिनाय माने फाइट खालामनो हायो जेबो नङा बेखौनो आं बांद्राय गोलाव खालामनो सानला गोलावानो जाबाय भिडिअआ जायखिजाया सानथामसोनि उननिफ्रायनो फिन सिगांनि बायदि कन्टिनिउसलि लोगो मोनफिनगोन मानो होनबा लोमजानाया हामखाबाय रिलिजआ जायाखै दासिमबो हस्पिटालावनो दङ बेखिनिसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथांमोनाबो साबधान जानानै था बेखौनो आं नोंथांमोनखौ खावलायनो लुबैयो इजियै दाला माने इजियै लानाय माने COVID-19 पजिटिभ जागोन खस्थ' मोनगोन मानो खस्थ' लानो मानो लोमजानानै बयबो खस्थ' मोनो लोमजायाबा बेसे मोजां लाइफआ माने लोमजानानै जे ओरैबायदि खस्थ' मोनो मुलि जाबाबो जे मोजां मोना गोसोफ्रा मेन्टेलि ओरैबायदि खस्थ' मोनो मा होनबावनो आरो ओंखायनो सांग्रां जानानै थानायानो मोजां एसेग्राब गिदिर सिरियास माबाथ' नङा जेनेबा COVID-19आ खिन्थु मानो खस्थ' लानो ओरैनो बेखारावनो मानो टेनसन लानो बेबायदि जायो आरो फाहामबाथ' फाहामनो हाखायोआनोखा
साबधान जानानै थानांगोन बेनो जियानो जाया गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय सानथामसो उनाव फिन लोगो मोनफिनगोन बाय बाय